गासैनिसिमबो आं निमाहा बिहरनाय थाबाय, निमाहा बिनाय जाबाय आरोना। दाख्लै आङो सासे सिख्लाजों गाज्रि गाज्रि रायलायनाय जादोंमोन, मावा नङा गाज्रि खामानिखौ मावफ्लांबाय आंबो गैयिनि थाखाय न'खरखौ लानानैबो आं हौवा गारजानानै थांनायाव बिराद दुखुनि गेजेराव फिसा सासेखौबो नायनांगौ, बिमा बुरिखौबो नायनांगौ, बेयाव आं जाफ्लांबाय आरो लकडाउननि टाइमावहाय मावा नङा पार्लारावबो मावदोंमोन, गाज्रि खामानि जाफ्लांदों आङो। बे पार्लारा बन्द' जाबाय, दिल्लीनिमोन मालिकआ, मालाय दिल्लीयाव थांफिनबाय। बे सिख्लायाबो मावग्राखासोमोन, बेखायसो आं बे सिख्लाजों रायलायदों। बे सिख्लाया दाख्लैसो गाज्रि खामानि मावनो थांदों, ओमफ्राय मावखांनानै गावनि बिब' बिगुमै लेंनाय दङ, बिसोरनो खोन्थाथारनाङा दे नानि होननानै आंखौ बुंलायबावदोंसो। आरो बिफाजोंनो बरनाम जानानै फैदोंनो बियो, ओमफ्राय बिमाया सैला बेखौबो, बिनानावफ्राबो सैया बिफाजों बरनाम जानायखाय। बेयाव हारसा हौवाजों थायो आरो बे सम सम खोन्थाथारनाङा आंखौबो बिदियाव गाज्रि खामानियाव थांनायखौ, आरो फैसा लानायखौबो खोन्थानाङा जालायदो बे, आंखौ बारा बारा फासायदों आरो बिनि बिगुमैजों सासे द्राइभार लोगो दङ, बे द्राइभार लोगोआ आंखौ जोबोर गोसथोयोमोन, ओमफ्राय गावनो गोसथोदों, गोसथोनायाव आंबो मानिबाय, बेहाबो हिनजाव आंना हिनजाव थैजानाय होननानै लादो आरो बे द्राइभाराहाय, जेबो नङा, ओमफ्राय आंहाबोथ' हौवा गारजाना थांनाय ना, आं लागोन सानदोंमोन आरो। बिनि उनावहाय बे आंखौ सेबबाय, नों हाबा सिख्लाबासो आं नोंखौ लागोन होननानै। आं सिख्लाबो नङा हाबा जानायबो नङा होननानै आं लायाखै, आं लागौमोन, खिन्थु बियो सिख्लाबासो आं नोंखौ लागोन, उनाव हाबा जानाय होननानै मिथिबाथाय आं नोंखौ गारनानै थांफिनगोन, आं टाइम पासल' थागोन नोंजों जाबाय आरो। आं टाइम पासखौ नाङा, आंनि लाइफ जिबन थैजासिमनि हौवाखौसो आंनो नांगौ बिदि साननानै आङो बिनि मबाइलखौ नाम्बारखौहाय सुइस अफ एबा ब्लेकलिस्टआव दोनना लादोंमोन। बेनि उनाव बेलेग बेलेग नाम्बारजोंहाय फन खालामबाय थायो बियो, ओमफ्राय खोनासङो आं, बिनि राव खोनाबानो दानना हरबाय थायो। बेयावनो बारा बारा आंखौ फोसावनाय जाबाय आरो बिसोरहाय, बे सिख्लाजों बे द्राइभारजों लोगोखामोन आंनि साननाय बायदिबा, आंखौ बारा बारा माबाना हरनाङा इदि भाइरेल खालामना हरबाय आरोना। बे सिख्लाया गाज्रिखासोमोन, बेखायनो आंखौ बांसिन खालामदों। जुदि आं रायलायनायाव मानो फैनानै मानो गाज्रि खामानि मावखो बियो, आंबो रायलायबाय जेबा, आङो गैयिनि गेजेराव आं जाफ्लांबाय, गथ' सासे बिमा न'खरखौ नायनो थाखाय आंनि न'आव जेबो गैया, माइ माइरं खेथि गैया, बेफोरखौ बायनांगोन ना, लकडाउननि समाव एफा खस्थ', आं मा खालामना जानो, गथ'नो माखौ हरनो, आरो रुम भारा माखौ होनो। दाथ' आं बिदि खामानि मावबाय थायाना, थैजासिम बिदि खामानिखौ मावना जानो हाया, बेखौ आंबो सानो। आंलाय हटेलफ्रावनो मावखायो, कसमेटिक दखानाव थायो, जि दखानाव थायो, बे खामानिखौथ' आं मावबाय थायाना। अन्नानै आंखौ बारा बारा भाइरेल खालामबाय थानांला प्लिस, रायजो राजाफोर, मावा नङा मावफ्लांबाय।